खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जोंबो दंफैयो आरोना ओरैनो Welcome back to my channel. Angni channel teman-teman kasihku borai jobai so lagi जों दायो boys boys diving होनो फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबाय थादो आं देखायनांगौ थानोसै नोंथांमोना Boya माबाखौनो थुगासिनो आरो इयो Boya नङा मोजांसो ओइ मोजां मा सुबुं काटायाव दंफैयो जों लोगोफोर नोंथांमोना जि हायो एसे देखायनोसै Bisa bingung Ang meku bidi sanai Medi angku tugai langgan Kapan pun nanti ada hubungan pangan rumah Ayo dalam apa? Kabnetan cek non Masih Ayo ang apa nung man saman sabay ayo Nabo Mulai aku mau kau nali Bawa boy stepping lagi ya na Playa ni ada untuk mai abok. Isna zungmen sini maya. Isna buat syuting dah isna na nungtamunan gun. Sana sini nohai. Ani video di nungtamunan naik ni muzang mana bang tu tak apa dah. Ada asa kalaman nang nggak sekua. Support kalaman mana nungka. Video muzang sama besar bawa bersama. Lui khana dah. Orang kemana? Woi, tapi ni kaya. Sana sini nau, betul orang sini na jauh ni. Betul tu, siapa benar? Nama mana? नोंथांमोना जुदि सोरबाफोर जोंनि खाथि खालानिफोर सर्ट मुभि खालामग्राफोर दंबा भइस डाबिं होनोबा फैनो हागोन आरोना बिथांनियाव जोंखौ लोगो हमनो हागोन आरो ओमफ्राय दफायावनो आरो जोंनि जायगाया दा बेयो सुबुं काटा दा जों थाफैनाया इसोर आरो मा बुंबावनो खेलायाव बिजि गोजा आरोना हे नाम्बार लानांगोन इनि सिख्लाफोरा ini nama nang kewas, serba komen kalam telepon. Direct YouTube थांनानै ओमफ्राय मावजि राम शेयार फेसबुकआव थांनानै कमेन्ट खालामबानो जाबाय। बा मावजि राम शेयार फेसबुकआव थांनांगौ। फेसबुकआव नाम्बारखौ लानो हागोन। जादे। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। जोंबो दंफैयो आरोना ओरैनो। दायो जोङो सुबुं काटा मा नाम होनो SB Studio ना? SB Studio सुबुं काटायाव दंफैयो आरोना। इयावहाय भइस डाबिं लानो जोङो। ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोरबाफोर इदि भइस डाबिं खालामनो गोनां दंबा आरोना इयावहाय भइस डाबिं खालामफैनो हागोन नोंथांमोना सुबुं काटायाव। बारा लाया पेमेन्टखौबो एसे खम लायो आरो। पेमेन्ट एसे फास्ट नालाय बांद्राय एसे गोबावबो जायाखै आरोना बिथाङा दखान खुलिनाया। ओंखायनो आरो ओमफ्राय उनावहाय मोजां जालांबा बारायनोबो जानो हानाय बेखौ जों बुंनो हाया दै हायाखै बिथाङा देग्लाय जौमोन सिनेमा बानायगासिनो नोंथांमोना नायनो हागोन देग्लाय खोन्थिथ' मालाय ओमफ्राय उनाव खोन्थाबा नोंथांमोना नुगोन आरोना खेरखौ
Maro ini kayak neng niun kayak ini sih mah ini kayak gezuki ini di building tinta lah kayak. Onde tak made ini. Semalani bibar